তিনি বিশি কুড়ি নই বিশিসা ইয়াখাবা 41 বছর কাকা চিনি ত্রিপুরা রাজ্যनि ত্রিপুরা सारौनि बागै जे 6 শিডিউল एरिया चिनी ত্রিপুরা एलाकानो थी जे षष्ठ तहसिल केंद्र सरकार रिमानी 1984 सालनि 23 तारिख आगस्ट भारतनि संविधान संशोधन खालायै तिनिनि हाय मकथार सालन आफ्रो प्रधानमंत्री तंनाय प्रयाता श्रीमती इंदिरा गांधी चिनी बागै कैसा केरं स्रांबुई कैसा एरिया खाती लांजाखा अबनि बागै तिनिनि साल चिनी बागै बेलाय खेनो नांकुकमानि साल एवं चिनी बागै अंतत जों साइथांखाय फियकजोंमानि साल दिमानो जोंना 6 शिड्यूल जुदि मायाखाय बा आफ्रु जों जुदि थानसाङै सबा खालायाखाय जों तिनि अ जागाव मुतिखाय बासालायै जों तिनाव हायके बानाति सालायै बा थानसांलायै दुकान पागान गाड़ी घोड़ा जत जों तंगै दमान खामु आबो सन्देह कारण तामने बागै 6 शिड्यूल साना नांखा आ जराव जतनो जारा ताव तो चिनी अनेक प्रयात नेतारक थैजाबाखिया चिनार मुखुमुतो ताव पद्म कुमार देबबर्मा निनि सामाचरण त्रिपुरा जमातिया निनि द्रा कुमार रियां अरचिनी एमडीसी सुबोध देबबर्मा प्राक्तन जाखाबो माने साइथांखाय बेलाय खेनो वानामा सिंसा जराव बरनि जे सेक्रिफाइस बरक जे दुख कष्ट मासाया मानैया रमजाक संजाक पुलिस बाय बुजाक तकजाक खालायै शेष पर्यन्त राज्य सरकार आफ्रो जे अरनि बामफ्रन सरकार पर्यन्त मागसिका उरपाती लायखा तान लायखा सुख लायखा आबनि फसल जों तिनि ताबु एडिसिनि 6 शिड्यूल नियाखाबा ताबु खुमुलुं चिनि कैसे आलादा राजधानी एक राजधानी मितो एलाखानो मुइतो मानो जारा थैना रंनो बंनि थै बरकनि कलम थै खिख्लायै चिनि बागै बरक जे कष्ट खायलांखा अ कष्ट न जों रंनि मा नारनाय जों बंनि तांबाया बारा सामुनो जों मा थांनाय बंनो अनुसरण मा खायनाय आबनि अ 6 शिड्यूल जे ताबुक तंमानि न ताइबो फान कराक खायनानि बागै न आइना हाय ताइ ईश्वरनि नाका आशीर्वाद नि मानो चिन बिसिङाव चिन महाराजा प्रदुत किशोर देबबर्मा हाय हाय बफाय नेतृत्व दिफाय तंखा चिनि आशा दङ जों जे नाय तंमानि तिनि आखाना जों माननाय कामबा जों लगी मारनाय ताइसा दर्ज सह्य मारनाय आसुं नंसितुं गोबां प्रग्राम जेहेतु दङबा जतन हामबाय चिनि ताइबो फान कराक ताइबो कराक नथुं हामबाय।